बे जेंनाखौ जोङो फोजोबस्रांनो थाखाय थियारि जाबाय। जायनि जाहोनाव सिबिजाथाव प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनै जोङो कुनु जात पात नायालासेनो राजखान्थिनि कुनु गाब लायालासेनो जोंनि सरकारा दिनै रायजोफोरनो खोन्दो खोन्दो हा होबोगासिनो दं आरो दिनैबो बेनिबो मोनसे हाबाफारि। आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे बाथ्राफोरखौ बुंनो नागिरदों। दाखालि जोङो जेब्ला रुनिखाता ओनसोलाव लेन्ड सार्भे खालामनो ड्रोन सार्भे बाहायनाय जादोंमोन। बेवहाय गंथाम गामिखौ जोङो सार्भे खालामनो नागिरदोंमोन, जेरावहाय खाम्फानि बिफां नायङाबो जोनोम जादों, खाम्फायाबो बेवहायनो इएम आरो डिपुटि चिफ जाबोदों। बे खाम्फामोननि गामिया दिनैसिमबो लेन्ड सार्भे जायाखैमोन। बियो फरेस्ट एरियायावनो रेभिनिउ एरियायावमोन, बिनि कुनु प्रमाण गैयामोन। नाथाय जोंनि सरकारा बे गंथाम गामिनि हाखौ सार्भे खालामनानै दिनै मानसिफोरनि जोंनि जा सरकारनिफ्राय मोननो गोनां सुबिदा, बे सुबिदानिफ्राय जानगारना थानायनिफ्राय जोङो दिनै उद्धार खालामनो हादों। बे समाव खाम्फामोना मा होनदों गावसोरनि बिपिएफ सापर्टारफोरखौ, ओइ रायजोफोर, बे मिथिङा प्रमद बर'निसो मिथिं, बावहाय प्रमद बर' आरो फेरेंगा मोना हा राननो नागिरदों, बावहाय थांनो नाङा। जोङो बिपिएफआ प्रमद बर' आरो फेरेंगानि आखाइजों होनाय हाखौ लानो नाङा, हा सार्टिफिकेटखौ लानो नाङा होननानै बिसोरो लेक्सार होनानै रायजो राजा जाम्बा जाम्बिफोरखौ हानि मोन्थाइनिफ्राय जानगार होदों। किन्तु सोमोनांथाव बाथ्राया जादों, जि जायगायावहाय लेन्ड सार्भे खालामदोंमोन बेवहाय खाम्फा बरगयारिनि 40 बिघा हा दंमोन, 40 बिघा हा। बे 40 बिघा हायाव दा जेरै नोंथांमोना रायजो राजाफ्रा सान्दा खांलायलायनानै अफिस बा आदालतनि खरसनि थाखाय साल जलपान जानो थाखाय खाङा होमबा, बेफोरबायदिखौ खाम्फायाबो बिघा प्रति होनांगौखौ रायजोफोरनो, बै सार्भे खालामग्रा रायजोफोरनो स्रोद 40 बिघानि फैसाखौ होखोमानानै बिपिएफनि जाम्बा जाम्बि मानसिफोरखौ मिथिङाव थांनायखौ बादा होदों। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव। हाखौ लानानै, बिमाखौ लानानै, हारिखौ लानानै मालाबाबो जों राजखान्थि खालामा। बावैसोनो जोङो बाक्सायावहाय 5,000 मानसिनो हानि पाट्टा होनो थांगासिनो दङ। बिथांमोनाबो भिजिआरनिनो। बे 5,000 मानसि नखरफोरनि मानसिफोरखौबो जायफ्रा बिपिएफ सापर्टार, बे एरियानि मानसिफोरखौ बिपिएफनि दैदेनगिरिफोरा हाखौ लानो नाङा, जोंनि सरकारा फैबा हाखौ जोङो राननानै होगोन होनदों। बिपिएफआ हा राननानै होग्रा बा बिथांमोना हा राननो गोसो दङमोनब्ला 17 बोसोराव जोंनि हानि जेंनाया जोबामोन। बर' मुसलमान कनफ्लिक्ट जायामोन, बर' आदिबासि कनफ्लिक्ट जायामोन, जायखौ बिपिएफआ खालामबोदोंमोन। नाथाय जों बेफोरखौ फोजोबस्रांनानै दिनै हाखौ होनो थांबाय बा होगासिनो दंसै। दानिया मोनसेल' कुइसन फैदों, बिपिएफआ गावसोर सरकार फैबा हा राननानै होगोन होनदों। रायजोफोर नोंथांमोना बुंनो हायोना फैगोन बारावहाय बिपिएफआ सरकार दागोन होननानै? दागोन? दाया नङा होमबा? दाया। आरो बिपिएफनि आखाइजों हा होनो नागिरनायखौ जोंनो नांखाया, मानोना बिथांमोना सरकाराव फैनो हाखाला। आरो जोंनि दिनाव मुसलमानानो जा, राजबंशियानो जा, आदिबासियानो जा, साफ्रोमनोबो जोङो हानि मोन्थाइखौ होखागोन। जोङो गभर्नमेन्ट अफ इन्डियाया मोनसे डेम'क्रेटिक हादोर हिसाबै 1886 जा हानि आयेन, बेखौ निर्भर खालामनानै जेसेबां माने एमेन्डमेन्ट खालामबोदों, बेफोरखौ सोनारनानै बिटिसि हालामाव थानाय साफ्रोमबो मानसिनिनो जोङो हाखौ होगोन। गोबां बाथ्रा बुंनांगौ दङ, जोंना इएम सार दङ, जोंना नैबे एमएलए बिथांबो दङ, नेहाथारि बिथांमोन दङ, जोंनि पार्टिनि इएम बिथांबो दंफैयो, लकेल बिथांमोना लासैनो होबाय थागोन। अथ'च' जानाङा दिनै रंजानायनि सान, नोंथांमोना मोनखाबाय, दिनैनिफ्राय नोंथांमोना गासैबो सरकारनि सुबिदाखौ मोनजोबसिगोन, रावबो बारग'नाय नंला। बर'खौल' नङा, अकल बर' जायो माटि पाबा